सर दिनै जे नोंथांमोना गसाइगाव बि कलेजाव जे मोनसे सेल्फ मानि थाखाय जे आइजोफोरनि थाखाय बेबायदि टाइकान्ड'नि माखासे टिचारफोरखौ लेंहरनानै बे हाबाफारिखौ जे फोरोंनो थाखाय बै उद्देশ্যआनो 9 मार्चखौ इन्टारनेशनेल उइमेन्स डे हिसाबै खुंनाय जायो दा जोङो मोनसे फ्रि इन्टारनेशनेल उइमेन डे दिनै 7 थारिखआवनो जोङो बेखौ खुंनाय जादों आरो नैबे हाबाफारियाव जोङो जर'खायै हिन्जावसा सोलोंसाफोरनि थाखाय मोनसे सेल्फ डिफेन्स क्लास डेमनस्ट्रेसन जों लानाय जादों आरो बेनि गुबै थांखियानो जाहैबाय हिन्जावसाफोरखौ जोङो फिजिकेलि स्ट्रं खालामनाय फिजिकेलि गोहो होनाय जाहाथे हिन्जावफ्रा बा आइजोफ्रा गावखौ फिजिकेलि स्ट्रं खालामनानै गुबुन गुबुन जि सम सम नुजाथिबाय थानाय खैफोद बेफोरनिफ्राय जाहाथे रैखाथि मोननो हायो जोङो बुंनो हायो जे 100 बोसोरनि सिगां बा 50 बोसोरनि सिगां हिन्जावसाफोरखौ समाजा गोजौसिन सोलोंथाइ लाहोनायाव मदद होआमोन हिन्जावसाफ्रा समाजाव उदाङै थाबायनो हायामोन नाथाय जों दिनै नुबाय दानि समाव साफ्रोमबो हिन्जावसाफ्रा गोजौसिन सोलोंथाइखौ लानो हायो उदाङै बेरायनो हायो होनब्लाबो जों मिथिबावगौ जे उदाङै बेरायनो हायोब्लाबो समाजाव गोबां समावनो हिन्जावसाफ्रा गोबां रोखोमनि जेंना भुगिनांगौ जायो जेरै आथोनारि साजा होजानाय बा मेलेमारि साजा होजानाय देहायारि साजा होजानाय बेफोरखौ जों नुदों दा जोङो मोनसे थांखिजों जे आइजोफोरखौ जों बोरै गोहोगोरा जों खालामनो हागोन जे सेल्फ डिफेन्सआव जायनाखि गोनां आयदाफोर दङ सोलोफोर दङ बे सोलोफोरखौ जोंनि गसाइगाव बिएड कलेजनि हिन्जावसा सोलोंसाफोरनो जों जुदि बे सोलोफोरखौ होनो हायोब्ला जों मिजिंथिनो हायो थारैनो जोंनि जि हिन्जावसा सोलोंसाफोर बिसोरो गावखौनो डिफेन्ड खालामनो हागोन माने सुथुरफोरनिफ्राय रैखाथि होनो हागोन आरो नैबे दिनैनि हाबाफारियाव जोङो टाइकन्ड'आव सासे ब्लेक बेल्ट 5th दान बेनि सासे स्पेसियलिस्ट एक्सपार्ट जोङो हांख्राय हरदों आरो बिथाङा डेमनस्ट्रेसन होनायजों लोगोसे माखासे फोरोंथायबो होबाय जोङो मिजिंथिदों दिनैनि बे हाबाफारिनि जि मोनसे थांखि बे थांखिया समाजाव गुवार जाहैगोन समाजाव गुवारै गोसारहैगोन आरो समाजनि जि सोद्रोमाफोर बा समाजनि जि बिमा बिफाफोर जे गावनि हिन्जावसा गथ'खौ मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानो थाखाय थुलुंगा होगोन बेखौ आं मिजिंथिदों जोङो मोनसे बाथ्राखौ जोङो मख'नो हागोन 2012 मायथाइयाव निर्भया केसआ जेरैबायदि दुखुनांथाव बयनिबो गोसोखौ गाबखांहोदों सासे 23 बोसोरनि निर्भया होननाय सासे हिन्जावसाया जेरैबायदि रेप खालामनानै बुथारजादों रेप खालामजादों दा बे जोंनि समाजनि थाखाय सोद्रोम समाजनि थाखाय जोबोरै लाजिनांथाव दा बेफोरबायदि जेंनानिफ्राय हिन्जावसाफोरखौ जों रैखाथि होनांगौ आरो बिसोरखौ रैखाथि होनाया जों हौवाफोरनिबो बिबान दङ बिथांमोनखौ हिन्जावसाफोरखौ जोङो इन्टेलेक्सुवेलि इक'नमिकेलि एवार खालामनायनि अनगायै फिजिकेलि जों एवार खालामनाया आरो फिजिकेलि एम्पावारमेन्ट होनाया जोंनि बिबान आरो गाहायै जे सोलोंथायारि फसंथानफोर बे फसंथाननि जे अथ'रिटि बिगोमा बा गाहाय बिसोरो बेबायदि खाबुखौ होनांगौ होननानै आं मिजिंथिदों आरो आङो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आं खावलायनो सानदों जाहाथे जोङो हौवा आरो हिन्जाव समाजनि मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानायाव बयबो समानै बिबान लानो हायो जेरैबायदि दिनैहाय आइजोफोरनि थाखाय सारा बे हाबाफारिखौ लायो फैबाय थानाय दिनाव हौवासाफोरनि थाखाय बा मेलफोरनि थाखायबो बे हाबाफारिखौ लागोन होननानै मिजिं खालामदों बे हाबाफारिखौ जोङो कन्टिनिउ खालामगोन जोङो सप्तासेयाव खेबसेखौ जों नाजागोन आरो जोंहा जोंनि कलेजाव फिजिकेल इडुकेसननि फोरोंगिरि सानै दंखायो
दिनै जागायनाय हिसाबै जों गुबुननिफ्राय एक्सपार्ट लेंहरदों आरो जोंनि थाखानाय फोरोंगिरियानो बेखौ दायथ'खौ लागोन आरो मोनसे बाथ्रा आङो बुंबावनो सानदों जोंनि कलेजाव आइजोफोरखौ जों गोहो होनो थाखाय जोंहा उइमेन एम्पावारमेन्ट सेल मोनसे दङ आरो बे उइमेन एम्पावारमेन्ट सेलानो थांनाय बोसोरावबो जोङो स्टेट लेभेल मोनसे सावरायमा मेल लादों उइमेन एम्पावारमेन्टनि सायाव आरो बे उइमेन एम्पावारमेन्ट सेलनि गेजेरजों जोङो हानायमानि जों खामानि मावलांगोन आरो आइजोफोरखौ जोङो गावखौनो फिट फिजिकेलि फिट मेन्टेलि फिटनि थाखाय जोङो मदद होलांगोन गोजोन्थों